प्राय मत 1 किलोमीटर नगर मो जागांखाय सानखोला मोजानि बिसिंग आप्रां खरन जागो अमासके कुसु टीटीएडीसीनि हाबंनि बिसिंथि अलामा ताव ख्लाइजागै दङ ताबुक पर्यन्त प्राय नियाराव 4 लाख मिटार थागास प्राय 1 किलोमीटर नि हासाल कासायनायखेना साइमान अमा बुसु जते तिनि सिङर सिनि बरमना मन्त्री बिसिगेतो सार तारपरे भिडिओ इन्जिनियार सह फाइने फेगे सङमनखाय बुस्तु फाइने बागै सङस अर अनेक परिबार दङ ताइ फाग्राम फां इहा नलसाबारि जे एसबी स्कुल बो दङ एकर टावर रग दङ गोबां फेमिलि दङ अमो लामा जुदि हाइकिं थांगांखाय यांगनि नो फाग्राम फां कामि ताइ अर त मासुन्दी खर हेजाबारि हिमारक अनेक शर्टकाट थानाय परते yang 10 गुरि हाति गुरि थानांला एकाबो बेलायखनो वाना माइसिंचा मो 5 बोसोर बिसिंग अ लामारक एकदिन बलं तंगनि ताबुक तिनि मो पिसिंगै खवाइ रतनपुर तिके खवाइ पारं थांमान अब विशेष कैसिनि बरमनां मन्त्री बिनि साइतो मबैना अब खलाइजाका थैनांगो जोङो लामारंनो जोंथैबो खायनानै जों वानसुबै दङ जों अमनो ताम खलाइमान सिसिरु र खलाइनान बागै जों वानसुबै दङ सुदु अ लामाया सिनि सिमना विधानसभा केन्द्रनि बिसिंगो जतो लामा तंमानि जों मियाबो डीएम बाय मिटिंग अब आकं सालायगा मिनिस्टार बो आकं सागा जों आबनो तो विभिन्न जायगायाव थाङै जों जिउ टेकिं र खलाइ तने दङ अब হয়তো सुंथाय 2-1 বছর नांनाय गोबांमा लुकुरब सयजो साजेगां मान किन्तु एक समय एक लगे जों किजु खायमो कारण सिनियर फान बेलाय अभाब सिनि एदिसो अम हायके नर नुनाय गोबांमा जागा बुसकाने कयदिन परिनर न आं तो फेनो 2-3 मास सब बुसु जतो एलाका सम थांजागै दं गोरिनि बिसिं पानो जों खालाय मा